जोंना BPF हान्जा हिसाबै थांनाय 20 जुनाव जितु इलेक्शन कमिशननिफ्राय जितु समस्तिखौ लानानै डेलिमिटेशननि जितु ड्राफ्ट ओंखारदोंमोन बे ड्राफ्ट ओंखारनायनि सायाव एसेम्बलि समस्ति हिसाबै जोंहा बुंनांगौ गैया थिगैनो दङ जोङो 15टा मोनदों एसेम्बलि हिसाबै खिन्थु लकसभा हिसाबै जोंहा बुंनांगौ दङ माने जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जितु सुक्ति खालामदोंमोन बे सुक्तिनि समावनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बुंखानाय जादों दे नोंथांमोनहा बे सुक्तियावनो उदालगुरि आरो क'क्राझार लकसभाखौ बानायखानानै हरनांगौ होननानै खिन्थु बिथांमोना बेखौ होआखै नङा जों दा बेखौ होनो हाया इलेक्शन कमिशननि खोथा दं बिदि होननानै जेब्लानाखि आसामाव डेलिमिटेशन जागोन बे समाव जाहाथे जानो हायो उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा बे हिसाबै सुक्तियाव लिरनानै हरखानाय दंमोन बे हिसाबै समय मथे 2007 समाव 2007आव मोनसे ड्राफ्टिंबो ओंखारबायमोन जे उदालगुरि मोनसे लकसभा आरो क'क्राझार मोनसे लकसभा किन्तु दिनै गोदानै जितु थांनाय 20 जुनाव मोनसे ड्राफ्ट ओंखारदों बेवहाय जोंनि सेटिसफेक्सन बादि जायाखिसै जों लुबैनाय बादि जायाखिसै ओंखायनो बिनि हेंथायै जोङो थांनाय 1 थारिखनिफ्राय BPF हान्जानिफ्राय आन्दलननि कार्यकुसि जों लादों गसाइगावआव 1 थारिखआव जानानै थांखांबाय आरो दिनै उदालगुरियाव खालि BPFल' नङा बे धरनायाव गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा ओंखारजोबफादों आरो गासिबो दल संगठना दंफाजोबोमोन जों जोबोद गोजोननाय मोन्दों बे उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि गासिबो जाथि जनगोष्ठीया जोंनि आन्दलनाव हेफाजाब होफैनायनि थाखाय आरोबाव मोनसे दुखुनांथाव खोथा जे आबसु आरो UPPLनि दैदेनगिरिफ्रा 20 तारिख जुनाव जेब्ला ड्राफ्टिंआ ओंखारो बे समाव बिथांमोना आबसु अफिस UPPL अफिसाव बमा गावनानै पार्टि जादों बिथांमोना बुंनानै लादों जे जों जेरै लुबैदों बेबादि जाबाय ड्राफ्टिंआ समस्ति जों जेरै समस्ति लुबैदों बेबादि ओंखारबाय होननानै माने फुर्तिजोंनो बिराद बमा गावदों आरो दाउ अमा सिथारनानै जादों बिथांमोना थारमाने जों दिनै बेखौनो बुजियो जे आबसु आरो UPPLनि लिडारफ्रा माने उदालगुरि पार्ट आरो बे तामुलपुर गरेस्वर मथथे 6टा समस्तिखौ दरंजोंनो थाफानांगौ होननानै बिथांमोनहानो बुंदों बिथांमोनहा बुंनानै लाखादों जे जों लुबैनाय बादि जाबाय दा जों बुजिनो बाखि गैला आबसु आरो UPPLनि लिडारफ्रानो प्रमद बर'नि लिडारशिपआव दिनै बे 6टा समस्तिनि रायजो राजाफ्रा आरोबाव 25 बोसोर 30 बोसोर भिक्टिम जाबावनो थांगासिनो दं ओंखायनो जोङो बे जाहाथे जानो हाया बेनि थाखाय जोङो BPF हान्जाया दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव बिनि हेंथायै जोङो आन्दलन खालामदों माने जोंनो उदालगुरि समस्ति मोनसे नांगौ गोदानै आरो मानसिफ्रा भुल बुजिनो नाङा 1 थारिखआव गसाइगाव धरनायाव जितु गसाइगाव जिल्लानि जितु मेम'रेन्डाम बेवहाय मोनसे भुल जादों गोरोन्थि जादों बेखौ जोङो दिनै गसाइगाव जिल्लाखौ बुंनानै बे गोरोन्थिखौ उइद्र' खालामनानै गोदानै मेम'रेन्डामखौ सिभिल STआवनो होफिननाय जाबाय नोंथांमोना दसे उनावनो हयथ' मिथिनो हागौ मथथे ST हिसाबै गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPFनिफ्राय भुल क्रमे SC जानांगौ होननानै लिरना होदोंमोन बेखौ जोङो दिनै उइद्र' खालामहोबाय गसाइगाव जिल्लाखौ बेखौ भुल बुजाबुजि जानो नाङा मथथे जोंना समस्ति जानांगौ उदालगुरि बेहाय ST बा SC बा OBCनि खोथा गैया मथथे जोंनो उदालगुरि हिसाबै मोनसे लकसभा समस्ति जोंनो नांगौ बियो जेनेरेलानोखा जिहेतु मंगलदैयाबो जेनेरेलमोन आरो बोरै ST जानो ST सिटआ बारायाखै आसामाव आगोलाव जेरै दङ एरैनो बे हिसाबै बे जेनेरेल जाखागोन बेहाय जोंनि मानसिफ्रा भुल बुजिनो नाङा दा बेफोरनो दा जोङो बारे जों ओंखायनो खावलायदों आबसुनि लिडारफोरखौ बा UPPLनि लिडारफोरखौ बा UPPL सरकारखौ बिथांमोनहा गोसो जाबा माने पार्टियाव डिसिसन लानानै सरकाराव डिसिसन लानानै थाबैनो जुदि इलेक्शन कमिशननो हरोब्ला निश्चय बियो उदालगुरि समस्तिया निश्चय जों मोननो हागोन किन्तु बिथांमोनहा बरायबायसो दाउ अमासो जाबाय बोरै दिनै माने
बिथांमोना उदालगुरि समस्ति नांगौ होननानै लिरदों दानो जों बेवहायनो बुजिबाय जे प्रमद बर'आ आरोबाव जोंनि बे बिटिसि बाखि रायजोफोरखौ आरोबाव खेबसेबाव फानबावबाय आगोलावथ' फानखाबाय सक्तिनि दारै आरोबाव दा लकसभानि खेथ्रआवबो प्रमद बर'आ सेस खालामबाय बे बिटिसि बाखि रायखौ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ बयबो रायजो राजाफ्रा बयबो जाथि जनगोष्ठिया बयबो लुबैदों दिनै खिन्थु प्रमद बर'आ चुपचाप साइलेन्ट प्रमद बर'आ गोसो जाब्ला सरकाराव डिसिसन लानानै केबिनेट डिसिसन लानानै हरबानो जायो दाबो समाय दङ 11 तारिखसिम क्लेम आरो अबजेक्सना हरबानो जाबाय एबसुनि लिडारफ्राबो खालाम एबसु माने इउपिपिएल माने एबसु बेहायथ' बुजिनो जों बाखि गैखाया बिस्रा हरनोनो गोसो गैया थारमाने बिसोरनो बानायखानाय थारमाने जे उदालगुरि जानो मोना दरंआव थाफाजोबनांगौ होननानै जायनि फलाव दिनै बे रिजाल्टआ ओंखारदों खिन्थु जों मानिया जोंनि बिटिसिनि गासिबो रायजो राजाफ्रा गासिबो जाथि जनगोष्ठिया लुबैदों जे उदालगुरि हिसाबै लकसभा जानांगौ बे हिसाबै जोङो आन्दलनखौ लांबाय थागोन आरो जागासिनो दं गाबोन क'क्राझाराव जाबावगोन बेनि उनाव काजलगाव जागोन बेनि उनाव बिजनी जागोन बेनि उनाव बाक्सा जाबावगोन आरोबाव बेफोर जोबखांनायनि उनाव आरोबाव जोंनि गेजेराव सावरायगोन जोंनि नेक्स्ट स्टेप जिथु आन्दलन बेखौ जों बोरै लांनो बेखिनि खोथा बिराद लासिंसिं माने आबसुआ दाखालि उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै आन्दलन खालामनाय जों नुनो मोन्दों खोनादों बयबो मिथिगौ खिन्थु आन्दलनखौ खालामदों बयबो नुदों बयबो गोसोआव मोजां मोन्दोंमोनलाय आबसुआबो बिबाय मोजां जाबाय उदालगुरि लकसभाखौ खिन्थु बिथांमोना मा खालामदों आन्दलन खालामनानै जास्ट प्रेस मिटल' होदों खुनु लिखित मेम'रेन्डाम होआखै बे आरो जोंखौ जाम्बा खालामबावनाय जायाखै होनबा बिटिसि बासि रायखौ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ आरोबाव जाम्बा खालामनाय जाबावबाय सब समय बुरबकथों माथों जोंनि रायजोफोरखौ थगायबाय थायो बे आबसुआ आगोलावबो थगायबोखाबाय आरो नै दा आन्दलना खालामबाय प्रेस मिट खालामबाय जोब्बाय मेम'रेन्डाम होआखिसैलाय जोंखौ जाम्बा नंदों बिसोरो मथथे बिदि जानो नाङा मावबाय नालाय मावबाय मोजाङै मावबानो जाबाय मा लाखोमा दोनखोमा मा आन्दलन बेलाय जायाखै बियो बेखौ जों मानिनो हाया बिथांमोना मेम'रेन्डाम होदों लिखित हिसाबै होदों अब्लासो जोङो बुजिनो हागोन जे आबसुआ नंगौ उदालगुरि लकसभाखौ नागिरमारदों होननानै प्रमानखौ जोंनो होनो हायाखै देखायबानो जाबाय जुदि प्रमान दंबा लिखित होआखै खालि प्रेस मिट खालामनानै सिरि थादों बेखिनियानो दे थेंक इउ आं थाब्लाथ' बेबायदि जानायनि खुनु प्रश्नआनो फैयामोन आं जुदि सरकाराव दंमोनब्ला बेबायदि खुनु दिन जानो हायामोन आरो साहस गैया जों थानांगौमोन सरकाराव अब्ला बेफोर जानो मोनामोन लकसभायाव उदालगुरिया 100आव 100% जायोमोन आरो जोंनो सुक्तिखारि आरो जों सरकार सालायनाय समाव बेबायदि जानो हायो नामा दिनै प्रमद बर' सरकार दा जानाय समाव बे 3 बोसोराव मोननै एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसन खुलिबाय बिटिसिआव बे बोरै सान्थि जाखोबालाय जों 15 बोसोर 17 बोसोर बिटिसि सालायनाय समाव मोनसे बेबायदि गोदान आर्मस दैग्रा संगठन उजियाखैमोन खिन्थु दिनै प्रमदनि दिनाव मोननै जाबाय बे मा जाखो मा सिम्बल बेलाय प्रमद बर'नि दिनाव जाबाय थागोन गन्दगला जाबाय थाखागोन दे थेंक इउ